13 सेप्टेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, नोंथाङाबो सामब्राम गुफुर जायो नामा? जायोब्ला सांग्रां जानायनि गोनांथि जाबाय। हादोरनि हाथायाव जाग्रा बेसादफोरावबो मोनसेनि उनाव मोनसे आर्टिफिशियेल दिहुनथायफोरजों बुंफबबोगासिनो। प्लास्टिकनि माइरंनि उनाव बे खेबाव हाथायाव आर्टिफिशियेल सामब्राम गुफुरखौ नुनो मोन्दों। चाइनानि बेबादि बानायनाय सामब्राम गुफुरखौ आथिखालाव भारतनि हाथायावबो नुनो मोनगासिनो दं। नेपालनि सिमायाव कास्टम बिफाननि सिग्रोमनायाव नंखाय सामब्राम गुफुरखौ जब्द खालामनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कास्टम बिफाना भारत नेपालनि सिमाजों नांजाबनाय उत्तर प्रदेशनि महाराजगन्जआव 1400 कुइन्टेल आर्टिफिशियेल सामब्राम गुफुर जब्द खालामदों। बिनि उनावनो आर्टिफिशियेल दिहुनजानाय बेसादफोरनि फालांगिनि खौराङा सोराङाव फैदों। बे रोखोमनि सामब्राम गुफुरखौ सुबुं सावस्रिनि थाखाय मोनसे गिथावना खैफोद होनना दाबि खालामनाय जायो। बे जाथाया हादोरनि सावस्रि बिफानखौ जिंगा सिहोदों। नैथियाव, सोनापुर खाजोना बेंखननि सिङाव थानाय गमारिया कसुथालि बायदि ट्राइबेलनि हाफोराव हाखौ दखल खालामग्रा सन्देहगोनां सुबुंफोरखौ होखारनायनि गेजेराव बृहस्पतिबाराव दावराव-दावसिनि थासारि सोमजिदों। 9 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेननाय होखारनाय एबा एविक्शन हाबाफारिनि गिबि खोन्दोआव गोजोनै सोलिगासिनो दंमोनब्लाबो पुलिस बिथोनगिरि गाहाय जिपि सिंहआ बे बाथ्राखौ नायबिजिरनो बिथोन होदों दि शुक्रबार 12 सेप्तेम्बरखालि हरखाबै हिंसाया माबोरै जादोंमोन। बृहस्पतिबारखालि जानाय हिंसायारि जाथायनि उनाव पुलिस बिथोनगिरि गाहाया दिनै सोनापुर होखारनाय थावनियाव दावबायहैयो। माखासे बेंखनआ होखारजानाय सुबुंफोरखौ मोनसे फाव फान्दायनायजों थुलुंगा होदों होननानै बिथाङा बेखौबो सन्देह खालामदों। पुलिस बिथोनगिरि गाहाय सिबि सिंहआ बुंदों दि समबारखालि थामहिनबा 9 सेप्तेम्बरखालि नेम बायदियै बेवहाय होखारनाय जादोंमोन। होखारनाय हाबाफारिया 9 अक्ट'निफ्राय मोजाङै सोलिगासिनो दंमोन। मैयासिमाव 248 बिगा हायाव बिनि 156सो न'फोरखौ होखारनाय जाबाय। बेवहाय फ्राय 300 न'फोर दंमोन। नाथाय मैया हरखाबै मोनसे हानजाया पुलिसनि टार्गेट खालामनानै पुलिसखौ सिखा रुवा जं बायदिजों रागा जोंहोनाय जादोंमोन। बेवहाय मोनसे रेलवे लाइन दं। बै रेलवे लाइननि अन्थाइफोरजोंबो पुलिसखौ गाग्लोबनाय जादोंमोन। जोंनि गोबां गारिफोरा खहा जादोंमोन। जोंनि सा 22-23सो पुलिस आरो सोरखारि मावख'गिरिफोरा जोखोम जादोंमोन। जों मैया बिसोरनि सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव रायजो-राजाफोरजों शेयार खालामदोंमोन। पुलिस बिथोनगिरि गाहाया बेखौबो बुंदोंमोन दि पुलिसआ मोनसे थि हानजाजों बेबादि जथायनाय गाग्लोबनायखौ खालामनानै बेबादि थासारिखौ जागायजेननो थाखाय बोलो बाहायनो गोनां जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि पुलिसआ गासै बिखान्थिखौ फालिनायनि उनाव बोलो बाहायदोंमोन। बेवहाय माखासे सरासनस्रा सुबुंफोरा बोलो बाहायनायाव जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव सानैया जिउ गोमादों। मख'नो गोनांदि सनापुर रेभिनिउ सार्केल अफिसार नितुल कटनियार, डिपुटि कमिशनार अफ पुलिस सानजा मृणाल देखा, हावलदार दिपेन गगৈ, कन्स्टेबल आर्मज्योति बरुवा, मानबज्योति सेठिया, कुशल फाटर, लुना लेला चौधुरी, बन्टी बर', दिलन थान्टुरी, जन्मनि फाटक, मानबज्योति सेठिया, कुशल फाटर, रुना लीला चौधुरी, बन्टी बर', दिलन थान्टुबारी, जन्मानि फाटक, मामुनि रय, सालिया बेगम लस्कर, अनामिका बर्मन, मुजामिल हुसैन आरो बिश्वजित तालुकदारआ जोखोम जादोंमोन। बे जाथायाव सानै जायगा सोलायनाय सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। बिसोरो फारियै हायदार आली आरो जहादिद आली। थामथियाव, बरपेटा जिल्लानि सर्थेबारि थानानि पुलिसआ मोनसे आन्दोनि सुलुंनि बिथायाव सिग्रोमनानै बंग'पारायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 3 सुबुंखौ जाफुंसारै हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ रङिया दारखुसिनि 37 बोसोर बैसोनि निजामत खान, बेलबारि गामिनि 21 बोसोर बैसोनि हिरकज्योति देखा आरो बेंगापारा गामिनि राजीब बर्मन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सर्थेबारि पुलिस थाना ओनसोलनि सिङाव थानाय बांगापारा गामिनि बाबेन बर्मन मुंनि सासे सुबुंनि न'आव दोनथुमनाय 43 किल'ग्राम गान्जाखौ बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव पुलिसआ बोखांनो हादों। पुलिसआ मिथिहोदों दि गान्जाखौ निजामआ फाननो थाखाय बबेन बर्मननिसिम लाबोदोंमोन। बे समावनो सर्थेबारि रेभिनिउ सार्केलनि सार्केल अफिसार डक्टर पावन कुमार उपाध्यायआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोबां खामानिफोरखौ नायदिङो। सर्थेबारि पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथियाव, बिटिआरनि दान्थे-बिदान्थे गोनां मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि सायाव बे खेबाव गुन्डागिरि आरो बुथारनो नाजानायनि अजद होनाय जादों। उन्दै हिनजावसाफोरनो गाज्रि मेसेज हरनाय, माराथन खारनायनि मुङाव बाथ्रा दान्थेलायनाय, सरासनस्रा हा बारि लुनायखौ लानानै हारियारि राजखान्थि खालामनायनि दान्थे-बिदान्थेनि उनाव अरुप कुमार देनि बिथोनाव कलकाता बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मावख'गिरि 37 बोसोर बैसोनि अश'क सियाम आरो बिथांनिनो हाउस गार्डआ मनार आलीखौ गोब्राबै
बुनायनि जाथाया सोराङाव फैदों। এদিনা 9 তাৰিখ আছিল গণেশ পূজা মই ফগিৰা ৰেল কলনীৰ পৰা ৰেল গেট মন্দিৰত যাই আছিলোঁ তেতিয়া হি অপজিটৰ পৰা ইএমৰ অৰূপ কুমাৰ দে ইএম বিটিচিৰ ই অপজিটৰ পৰা ইয়াৰ গাড়ী আহি আছিল তাৰপিছত তাতে কিছু গাড়ীৰ কাৰণে অলপ ট্ৰেফিক জাম হৈছিল হোৱাৰ পিছত মই নিজৰ বাইকটো মই সাইড কৰিছোঁ সাইড কৰি পিছত মই গাড়ীটো যাব দিছোঁ সিহঁতে জাম লাগিছে জাম লগাৰ পিছত মই সিগনেল দিছোঁ গ'ল গাড়ীটো মোক পাৰ হৈ যায় অলপমান পিছত ৰাখিছে গাড়ীটো ৰাখাৰ পিছত ইএমএ গাড়ীৰ পৰা ডাইৰেক্ট নামিছে নামি কিনে ইএম অৰূপ কুমাৰ দে ডাইৰেক্ট গাড়ীৰ পৰা নামিছে নামাৰ পিছত ইয়াৰ পিএছক ডাইৰেক্ট মাতিছে এই ইয়াক মাৰি পেলা বুলি কৈছে মোক এইটো ক'লে ইয়াৰ কোৱাৰ লগে লগে সিহঁতে আহি মোক যধে মধে মাৰিছে তাৰপিছত মাটিত পেলাৰ পিছত ইয়াৰ পিএছও আছিল আৰু 3জন চিভিল আছিল আৰু এটা আমাৰ ইয়াৰ লোকাল নামটো নাজানো মই ভাল কৰি ঈশান ৰায়না কিবা আছিল এইটো ঠিকানাটো মই ভাল কৰি নাজানে এইটোৱে তাৰপিছত সিহঁতে মানে যধে মধে মাৰিছে আৰু লাঠি ছাতি সব মাৰিছে মোক বাইকৰ পৰা ফেলাই দিছে ধাক্কা মাৰি পেলাই দি বন্দুক দি একদম যধে তধে মাৰিছে একদম সব দাগ আহি আছে ইয়াত এতিয়া बे जाथायनि सायाव क'क्राझार सरल पुलिस थाना आरो फकिराग्राम पुलिस थानायाव आलादा आलादा केस रेजिस्टार खालामनाय जादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय बृहस्पतिबाराव बोलो जानाय कलकाता बड'लेण्ड हाउसनि सासे मावख'गिरि अशोक श्यामा बुंदों दि बियो साननैसो सिगां कलकातानिफ्राय सुटियाव न'आव फैदोंमोन। 9 सेप्तेम्बर खालि हरनि 10:30 रिंगासोआव जेब्ला बिथाङा गणेश फुजा नायनो न'निफ्राय फैबाय थादोंमोन अब्ला बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरूप कुमार देनि बिथोनाव फकिराग्रामनि सरकार मेडिकेल कलेजनि साखाथियाव बिथांनि रौनियाफोरा बिथांखौ बुदोंमोन। बे जाथायनि बागै गुवारै फोरमायनानै अशोक श्यामा बुङो दि बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरूप कुमार देनि गारिया माखासे समनिफ्रायनो ट्रेफिक जेंनायाव थाबथानानै दंमोन। जेब्ला फुजानि समाव सरकार मेडिकेलनि खाथियाव होंगो दोंगो दंमोन बिथाङा अरूप कुमार देनि लामाखौ लांदां खालामनो थाखाय गावनि बाइकनि जायगाखौ सोलायदोंमोन आरो इंगित होदोंमोन दि बिथाङा गावनि कनभयखौ गावनो आखाइजों लांनो हागोन। बेवहायनो मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देआ रैखाथि मावथिफोरजों लोगोसे गारिनिफ्राय गाहायाव ओंखारनानै बिथांखौ बुथारनो बिथोन होदोंमोन। बिथांनि सानै गावारि रैखाथि गार्ड आरो 3 गुबुन लाइमोनफोरा मावफुं सोद्रोमानि बिथोनखौ मोननायनि उनाव बिथांनि सायाव गाग्लोबदोंमोन। बेनि अनगायैबो सानै आसाम पुलिस जवान थामहिनबा मावफुं सोद्रोमानि PSOआ बिथांखौ सिलाइनि खुन्दाजों बुदोंमोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देनि गाग्लोबनायाव बिथाङा मोखां बिखुं खर' आथिं आखायाव गोब्राब जोखोम जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा जोबनायाव गोबारै जोखोम जानाय अशोक श्यामखौ रैखा खालामनो आरो उनाव बिथांखौ क'क्राझारनि मोनसे सोरखारि नङै नार्सिं ह'माव फाहामथायनि थाखाय थिसनो। फाहामथायनि जोबनायाव अशोक श्यामआ न्याय नागिरनानै बुधबाराव पुलिसनि खाथियाव थांदोंमन। जाथायनि सायाव फकिराग्राम पुलिस थानायाव मोनसे केस नं 60/24 रेजिस्टार खालामनाय जादों। भारतारि आयेन खान्थिनि धारा 49/189/2/176/2/324/4 नि सिङाव पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।